বডি চাৰ্জ কৰা পোৱা গৈছে আৰু তেওঁ বাইকটো চাৰ্জ কৰা হৈছে বাইকত আমি 30টা আমি কণ্টেইনাৰ পাইছোঁ আৰু তাৰ বডিত আমি 4টা আৰু এটা এমপি পাইছোঁ আৰু টকা বহুতখিনি পাইছোঁ আৰু ইয়াৰ বাহিৰেও অন্যান্য দোকানৰ নিশ্চয় থাকিব লাগে কিন্তু আমি পৰৱৰ্তী তদন্তত ওলাই যাব নামটো কি আছিলে ছাৰ নামটো আছিলে এইটো বাহাদুৰ পাৰমাণিক কেছটো লোৱা হ'বই নিশ্চয় জড়িত নিশ্চয় থাকিব আৰু এইটো ওলাই যাব যিখন পাৰ্লাৰত তেওঁ যোগান ধৰিছে তেখেতলোকৰ মাতবোট পোষ্ট কৰা নাই তেওঁলোকে নিশ্চয় আমি ইনভলভমেণ্ট আহিলে গোটেইখিনি আহি যাব ক'ৰ পৰা যোগান ধৰা বুলি তেওঁলোকে ইফালৰ পৰা লৈ আনে আৰু বেলেগ জেগাৰ পৰা লৈ আনে আৰু ঘৰটো ক'ত আছিলে তেওঁ ভটিয়াগুৰি ড্ৰাগছটো বাঢ়ি আছে নেকি কোকৰাঝাৰত এইটো এতিয়া আমি ক'বলৈ গ'লেতো এইটো গোটেই অঞ্চলতে বাঢ়ি আছে ঠিক তেনেকৈ কোকৰাঝাৰ এইটো এটা ব্যতিক্ৰম নহয় আৰু নিশ্চয় টেৰেছ হ'ব আপোনালোকে ৰিমাণ্ডত ল'ব নিশ্চয় লোৱা হ'ব थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2026 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन बेनि थाखाय आरज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाइ बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन इंराजि सोलोंनायनि खाबु साखोन-सिखोन थाखो खथा बिजाब बाख्रि BPL थाखोनि फरायसा फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय मान्थलि मक टेस्ट जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन हौवासा आरो हिनजावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो